हेलो फ्रेंड्स खुलुमबाय आंनि बड'सफ इनफो यूट्यूब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौबो बरायबावनायजों लोगोसे गोदान साख्रिनि आपडेट लाना फैबावबाय बेनो जाहैबाय नोंथांमोना नुनो मोनदों इकनमिक्स एन्ड स्टैटिस्टिक्स डिपार्टमेन्टआवहाय जोबोर बुरजा भेकेन्सि ओंखारदों जेरावनोखि मिनिमाम 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा लोगोफोर मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोनखौ आं आसा खालामदों नैबे भिडिअखौ शेयार खालामना होदो जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो आरो लोगोसे आंनि चेनेला मनेटाइज जायो आंनि चेनेला मनेटाइज जानो थाखाय नांगौ 60 आवार्स लोगोफोर थ' बेनिखायनो आसा खालामदों आङो 4000 आवार्सखौ नैबे भिडिअनि गेजेरजों कमप्लिटखौ खालामगोन मानो होनोब्ला 60ल' नांसिगौ दानि जों थांसै गोबाव खालामालासिनो जों थांनोसै डाइरेक्टलि जों अफिसियेल नटिफिकेसन नायनोसै नोंथांमोननि गेजेराव लाना फैनोसै दा नैबे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना नुनो मोनदों अफिसियेल नटिफिकेसन बिनि अनलाइन एप्लाइआ 25 सेप्टेम्बराव जागोन आरो बिनि लास्ट डेटआ 15 अक्ट'बरसिम थाहैगोन बिनि गेजेराव जों आसाम पुलिसनि वेबसाइटआव खालामनांगोन बेनो जाहैबाय अनलाइनखौ aslprb.assam.in जों बेवहाय थांनाय लोगो लोगो जों अनलाइन एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जेब्ला अनलाइन लिंकआ एक्टिभ जागोन अब्ला नोंथांमोननि थाखाय आङो स्पेशल भिडिअ खालामगोन बेखौ माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ दा जों नायसै बेवहाय नेम अफ दा पोस्ट भेकेन्सि आरो स्केल फिखौ जों नायगोन बेवहाय एप्लाइ खालामबा जोङो पे दाननाङा जे निल जागोन एप्लिकेसन फिसआ निल जागोन बियो दा लोगोफोर जों बेवहाय नायदों नेम अफ दा पस्टआव जों मोनदों सब इन्सपेक्टर बेवहाय दङ 35 भेकेन्सि दङ थ' जोबोद बुरजा दं भेकेन्सिया बेहाय पे स्केला जों नायोब्ला जेरावबो दङ बेवहाय लोगोफोर 14निफ्राय लानानै 49,000सिम जागोन गासैबो पस्टनि थाखाय ओमफ्राय बियो ग्रेड पेआ एसे आलादा जागोन बेनिया जाबाय जोंना सब इन्सपेक्टराव बे जाबाय 7,600 जागोन पार मान्थ थ' जों नुबाय दायो जुनियर आर्टिस्ट बेवहाय दं अनलि वान दङ बेहाय ग्रेड पेआ 7,400 पार मान्थ दा जों मोनबावबाय जुनियर एसिस्टेन्ट हेडक्वार्टार्स लेभेलनि जागोन बियो बेहाय दङ 12 दङ भेकेन्सिया बेवहाय ग्रेड पेखौ जों नायोब्ला 6,200 पार मान्थ दा जों प्राइमारि इनभेस्टिगेटराव जों मोनबावबाय 30 दङ बेवहाय भेकेन्सिया ओमफ्राय बेनि स्केल पेआ 6,200 पार मान्थ आरो जों फिल्ड एसिस्टेन्टआव मोनबाय बेनो जाबाय 55 भेकेन्सि दङ जोबोद बुरजा भेकेन्सि दङ बेवहाय बेनि ग्रेड पेखौ जों नायोब्ला 5,600 पार मान्थ जागोन दानिया जों थांसै गोबाव खालामालासिनो जोङो बेवहाय केटेगरि वाइसबो मोनदों जेरै बेवहाय नोंथांमोना नाम्बार 2आव मोननो हादों बेनो जाबाय नाम्बार 2आव नैबे नुदोंमोन सब इन्सपेक्टराव आउट अफ 35 भेकेन्सिनि गेजेराव नैबे आनरिजार्भआव दङ 10 दं हौवाफोरनि थाखाय हिन्जावफोरनि थाखाय 5 दङ बिदिनो गोबां दङ नोंथांमोना बेखौ नायना लादो पिडिएफ फाइलाव गासैखौबो बुङोब्ला गोलाव जागोन भिडिअआ बेनो जाबाय लोगोफोर एससि एसटि गासैनिबो थाखाय पस्टआ दंखायो रिजार्भेसन आरो लोगोसे नोंथांमोना नैबे आनरिजार्भआवबो पस्टखौ एप्लाइखौ खालामनो हागोन जोबोर मोजां नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा जबखौ मोनोब्ला नोंथांमोना आनरिजार्भ पस्टआवबो मोनो जेब्ला नोंथांमोननि नाम्बारा मार्क्सआ मोजां फैयो नोंथांमोनखौहाय आनरिजार्भ पस्टआवबो लाङो दा जों नायसै बेवहाय जोङो एप्लाइ खालामनोबा जोंहा मा थानांगोन एबा जों मा जानांगोन दा बेवहाय जों मोनबाय एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ नायोब्ला नोंथांमोना आसामनि जाथारनांगोन बिनि उनावनो जों मोनबाय नैबे नाम्बार 2आव बेनो जाबाय नोंथांमोना आं सिगाङावनो बुंबाय थाखायो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफ आसाम लोगोफोर बिनि रेजिस्टार खालामनाय जानांगोन होनना बुंदों नोंथांमोना बिनि रेजिस्टार खालामदो बेखौ माबोरै खालामो होनोब्ला नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनांगौ इसु खालामना लादो बेखौ सानसेयावनो मोनो इमप्लयमेन्ट एक्सचेन्ज अफिसाव थांनानै बेखौहाय खालामना लाबानो जाबाय दा जों बैसोखौ नायोब्ला मिनिमाम 18 इयार्स जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन बेवहाय हौवासाफोर हिन्जावसाफोर गासैबो खालामनो हागोन बेनिफ्राय लानानै नोंथांमोना 40 इयार्ससिम जेनेरेलाव गोलैयोब्ला खिन्थु नोंथांमोना एससि एसटिआव गोलैयोब्ला नोंथांमोननि थाखाय 5 इयार्स होनाय दङ एज रिलेक्सेसन बेवहाय नोंथांमोना 45सिम खालामनो हागोन 45 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन अबिसि एमअबिसिब्ला 43सिम आरो लोगोसे नोंथांमोना जुदि एक्स सार्भिसमेनाव गोलैयोब्ला नोंथांमोनाहाय नैबेवहाय 42सिम एप्लाइखौ खालामनो हागोन बिनि गेजेराव नोंथांमोना पिडब्लिउडि अब्लाथ' जोबोर मोजां 10 इयार्स दङ गासै 50 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दानिया जों मस्ट इम्परटेन्टआव नायनोसै इडुकेसनेल क्वालिफिकेसन जे बेवहाय एप्लाइ खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन थानांगौ बबे पस्टआव जों नायदो बेवहाय एसआइआव जों नायोब्ला मोनदों बेहाय नोंथांमोना ग्रेजुवेट जानाय जानांगोन नोंथांमोना ग्रेजुवेट जानांगोन जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जानांगोन ओमफ्राय मोनथामनि गेजेराव मोनसे साबजेक्ट थानांगोन जेरै मेथ्स बेवहाय दङ स्टेटिस्टिक्स दङ लोगोफोर बेवहाय मोनसे आरो लोगोसे इकनमिक्स दङ मोनथामनि गेजेराव मोनसे थाबानो जागोन बिनि गेजेराव डिजारेबोला बांसिन मोनगोन जेरावनोखि नोंथांमोना 6 मान्थ्स कम्पिउटार लानाय दङब्ला सार्टिफिकेट दङब्ला बांसिन प्रिफारेन्सखौ मोननाय जागोन दा जोङो मोनबावबाय जुनियर आर्टिस्टआव लोगोफोर जुनियर आर्टिस्टआव जोङो बेहाय हायार सेकेन्डारि पास खालामनाय जानांगोन लोगोफोर नोंथांमोना एचएस पास खालामनाय जानांगोन ओमफ्राय नोंथांमोनाहाय बेवहाय मोनसे थानांगोन बे जाबाय कम्पिउटार नलेज थानांगोन होनना बुंदों नोंथांमोना कम्पिउटार नलेज थानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन बेवहाय ओमफ्राय जोङो जुनियर एसिस्टेन्टआव नायदो हेडक्वार्टार लेभेलाव बेवहाय जोङो ग्रेजुवेट जानांगोन जोङो ग्रेजुवेट जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन जिखुनु जाया स्ट्रिमनिफ्राय ग्रेजुवेट जाबानो बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन बिनि गेजेराव नोंथांमोना कम्पिउटार 6 मान्थ्स डिप्ल'मा थानाय जानांगोन डिजारेबल बा नोंथांमोना बेखौ नायोब्ला एक्सपिरियेन्स दङब्ला नोंथांमोना बांसिन बेहाय माने प्रिफारेन्सखौ होनाय जागोन एबा मोनगोन
ओमफ्राय जोङो नाम्बार 4 मोनबाय प्राइमारि इनभेस्टिगेटराव जों बेवहाय नोंथांमोना मोनबावदों ओइचएस पास होदों बेवहाय ओइचएस पास जानाय जानांगोन होनना बुंदों आरो लोगोसे नोंथांमोना जिखुनु जाया नैबेयाव साबजेक्ट थानांगोन नैबेहाय जाबाय लोगोफोर बेनो जाबाय मेथ्स नङाबा नोंथांमोना आरोबाव बेहाय मोनबावदों स्टेटिस्टिक्स दं बेहाय लोगोफोर नोंथांमोना आरोबाव बेफोरबायदि साबजेक्ट दङब्ला बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो 6 मान्थ्स कम्पिउटार थायोब्ला बांसिन डिजारेबल जागोन थ' नोंथांमोना 6 मान्थ्स कम्पिउटार थायोब्ला बांसिन प्रिफारेन्सखौ मोनगोन ओमफ्राय जों मोनबावबाय दायो गाहायाव फिल्ड एसिस्टेन्ट जों फिल्ड एसिस्टेन्टआव नायोब्ला बेवहाय नुदों फिल्ड एसिस्टेन्ट बेवहाय दङ बे जाबाय मात्र HSLC पस्ट बेनो जाबाय 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो जिखुनु जाया नोंथांमोनाहाय बे साबजेक्ट थानांगोन बेनो जाबाय मेथ्स थानांगोन लोगोफोर नोंथांमोना 10 पासआवहाय मेथ्स साबजेक्ट थानाय जानांगोन होनना बुंदों अब्लानो एप्लाइखौ खालामनो हागोन बिनि गेजेराव नोंथांमोना कम्पिउटार नलेज दङब्ला बांसिन माने डिजारेबल जागोन एबा प्रिफारेन्सखौ मोननाय जागोन थ' बेनोसै लोगोफोर जों नायोबा फिजिकेल फिटनेसखौ नायोब्ला जोंहा फिजिकेल फिटनेसआ नोंथांमोना साउन्ड हेल्थ बथ माने मेन्टेलि आरो फिजिकेलि फिट जानाय जानांगोन आरो नोंथांमोन थ' नोंथांमोना बेखौ जेबो टेनसन लानाङा जिखुनु जाया एप्लाइखौ खालामग्रोबानो जाबाय दा हाउ टु एप्लाइखौ नायोब्ला जों बेवहाय नायदो एप्लाइ खालामनोबा जोंहा माखासे फल' खालामनांगोन पासपर्ट साइज फट'ग्राफफोरखौ जों फल' खालामनांगोन बेनो जाबाय नोंथांमोननि फट'नि बेकग्राउन्डहाय कालार जानांगोन नोंथांमोना फट'आ कालारिं जानांगोन बिनि उनाव बेकग्राउन्डहाय माने गुफुर कालार जानांगोन लोगोफोर नोंथांमोना गुफुर कालार जानांगोन होनबानो बेहाय एक्सेप्ट जागोन थ' नैबेखौ होनदों लोगोफोर नाम्बार 2 होनखादों फट'ग्राफ मास्ट बि टेकेन इन वाइट बेकग्राउन्ड लोगोफोर नोंथांमोना माने बि गुफुर कालार जाथारनांगोन मानो होनोब्ला गुफुर कालार जायोब्ला बायसेन्सआव रिजेक्ट खालामनो हागौ बिनि उनाव जानुवारिनि उनावहाय खेबनाय जानांगोन होनना बुंदों 50% मोजां जानांगोन नोंथांमोना माने बे फेसआ आरोना बे मोजां थानांगोन आरो ओमफ्राय जों नायदो बेखौ नायोब्ला जोंहा फट'खौ जों बेसेबां हरनो हागोन 450 किबिनि गेजेराव जों आपल'डखौ खालामनो हागोन ओमफ्राय जों सिगनेचारखौ जोङो बेवहाय मायाव होनांगोन होनना बुङोब्ला नोंथांमोनाहाय व्हाइट पेपाराव ब्लेक नङाब्ला डार्क ब्लुजोंहाय साइन होनानै स्केन खालामना आपल'ड खालामदो आरो बिनि किबिखौ जों नायोब्ला 100 किबि जों हरनो हागोन दा जों नायसै मस्ट इम्परटेन्ट डकुमेन्ट्सआ जों मा हरनांगोन एप्लाइ खालामनायाव जोङो एप्लाइ खालामनायाव हरनांगोन एडमिट कार्ड हरनांगोन बेयो जाबाय एज प्रुफनि थाखाय हरनांगोन ओमफ्राय जोङो फार्स्ट सार्टिफिकेट जोङो मार्कशीट हरनांगोन बिनि उनाव जोङो डिप्ल'मा हरनांगोन कम्पिउटाराव दङब्ला ओमफ्राय जोङो आरोबाव जोङो मोनबावदों लोगोफोर कास्ट सार्टिफिकेट जों हरनांगोन आरो लास्टआव जों हरनांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज लोगोफोर नैबे नाम्बार 7 आव दङ एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनांगोन लोगोफोर दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना बेखौहाय 25 सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामदो अनलाइन एप्लाइखौ खालामदो दा आङो नोंथांमोननि गेजेराव एप्लाइआ लिंकआ एक्टिभ जायोब्ला मोनसे भिडिअ खालामगोन बेखौ माबोरै एप्लाइ खालामनांगौ ओमफ्राय जों नायदो बे सिलेक्सन प्रसिडिउरखौ जों नायोब्ला मोननो हादों बेवहाय माखासे सिलेबास होनाय दंखायो जेरै एसेआव दङ माखासे साबजेक्ट दङ बेहाय मोनबाय लोगो पेपार 1आव दङ साबजेक्टआ जेनेरेल नलेज दङ मेथ्स दङ लोगोसे इंलिश दङ दा बेबायदिनो बेवहाय फिल्ड एसिस्टेन्टआवबो आं डाइरेक्ट बारबाय फिल्ड एसिस्टेन्टआव इंलिश दङ आरो लोगोसे जिकेल दं बेवहाय दा बेफोरबायदि माखासे सिलेबास होनाय दंखायो नोंथांमोना बेखौ नायनानै लाबानो जाबाय PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै आरोबाव दङ पेपार 2 लोगोफोर पेपार 2 बो जागोन फार्स्टआव पेपार 1 जागोन आरो लोगोसे पेपार 2 जागोन नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय थ' लोगोफोर बेनोसै आपडेटआ नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय जों एग्जामखौ नायोब्ला बेवहाय पेपार 1खौ जों नायोब्ला नुनो मोनदों लोगोफोर थ' बेवहाय पेपार 1आव माने माखासे आवार्स दङ नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय गासैखौबो PDF फाइलाव बेवहाय होनाय दङ जेरै बेवहाय दङ 1.5 घन्टानिबो दङ आरो लोगोसे बेवहाय माने पस्ट लाइ पस्ट बेवहाय माखासे एग्जामनि टाइमिं होनाय दङ थ' नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय 2.5 घन्टानिबो दङ आरो लोगोसे 100 मार्क्सनिबो दङ आरो लोगोसे बेवहाय 50 मार्क्सनिबो दङ थ' नोंथांमोना बेखौ गासैखौबो PDF फाइलाव नायना लादो दा जेरै जों एसआइआव मोनदों लोगोफोर एसआइआव जोङो 200नि जागोन पेपार 1 आरो पेपार 2खौ लानानै 200नि जागोन आरो लोगोसे बेवहाय दङ जेरै जुनियर आर्टिस्टआव दं लोगोफोर 50 मार्क्सनि जागोन पेपार 1आव आरो प्रेक्टिकेल टेस्टआव जागोन सेकेन्ड पेजआव 50 गासै लाना 100नि जागोन जुनियर एसिस्टेन्टआव दङ गासै 100नि मार्क्सनि एग्जाम जागोन आरो प्रेक्टिकेलाव 50नि जागोन बेबायदिनो गोबां दङ आरो लोगोसे बेवहाय दङ लास्ट अप्सनाव जों नायब्ला मोनगोन बेनो जाबाय फिल्ड एसिस्टेन्टआव 50निल' जागोन एग्जामा ओमफ्राय पेपार 2आवहाय 50 गासैखौ लानानै बेवहाय दं लोगोफोर बेनो जाबाय गासैखौबो लानानै बेवहाय 100 मार्क्सनि जागोन लोगोफोर बे एग्जामा OMR सिटआव जागोन अफलाइन एग्जाम जागोन आं खिथाखाबाय अफलाइन एग्जामा जागोन थ' बेनोसै लोगोफोर आपडेटआ बिनि एप्लाइआ अनलाइन एप्लाइ जागोन आसाम पुलिसनि वेबसाइटआव 25 सेप्तेम्बर जानाय लोगो लोगो बिनि एप्लाइआ जागोन आरो लास्ट डेटआ थागोन 15 अक्ट'बरसिम बिनि गेजेराव नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामदो थ' आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो हादो आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोनब्लाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बेबायदिनो गोदान जबनि आपडेटखौ नोंथांमोना आंनि चेनेलाव सिगांग्रो मोनबाय थागोन दानि लोगोफोर आङो भिडिअखौ बेवहायनो फोजोबथ'बाय